बेदरदो लाइदो आलु बयलार संगासिनो नै लोगोफोर जोंहा मा लाबोदों लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै सोरांलायनायखाय नोंसोरनि सिगाङाव नुजाफैलायबाय ओमफ्राय नै सान्दुङा दिनैसो दुंदों माने अखा हाबाय दंना साननै माने जि जोम सुनो मोनाखैमोन जा बुरजा जाना दं ओंखारना दंमोन जाना ओमफ्राय नै दिनै नानिनिबो आंनिबो ओरै दख'ना आरि दङ सुनो फिसाखौसो जलबमान होबाय हारबो सब रेडि ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबोद लाइक कमेन्ट सेयार खालामनानै दं आङो ओमफ्राय दा देखायलांनोसै जेरै मा संगोन आङो नि ओंख्रिया जोंहाना बेनो आरो दिनै माने गोदौनायावसो देखायबाय दे आं गोलाव बारा देखायबाय थानाय जादिया माने गासिबोथ' होखायो सामब्राम हाइजें पियास ओमफ्राय आङो दा इदि देखायखाबाय गोदौगासिनो दं अमा बेदरदो लाइदो लाइ मैगं बाजारनिफ्राय ताजा दिनै सानदे ना बाजार लाना फैदों हासबेन्डआ जानो नागिरनायखाय लाना फैदों ओमफ्राय इयो थास'दो आलु बयलार संगासिनो दं आरो गोदौगासिनो ग्लब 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 अखाबो हागासिनोहाय जोंनाव नोंसोरनावबो हादों नामा लोगोफोर कमेन्ट खोन्थाबानो जाबाय अखायानो अखा माने ओंखायनो थास'आ बियो थास'खौ लाबोदो लाइखौ दोनबाय नै दासो पियासखौबो बायना लाबोदो सामब्राम ओमफ्राय फ्रेसआव मा मा दं आं देखायनोसै नै लाइआ फानो अ नोंखौ होदोस' नै लाइआ हनै दोनबावबाय आं ल'हरफिनना दोन्दोंमोन आरो ओमफ्राय नै जोंहा बाब्लुनोबो बेखौ नोंसोरनोबो देखायबाय आरो बाब्लुनोबो रुना होगोन बेखौ ओमफ्राय नै फिसाजोनि थाखायबो बेखौ सोमना दोन्दोंमोन मुगु दालि माइरं पिसायगोन मिक्सियाव ओमफ्राय संनानै बेनोसै दिनैनि ओंख्रिया अखा हागासिनो दंमोन ना बोथोरा अखा हाना बोरैबा जाबाय जि जोम सुनो मोनथाराखैमोन जा ज्रां ज्रां मंगलबार ओमफ्राय गान्दु कभार ओरैखौबो होनादों आङो अखा हानानै एकदम सिदोब सिदा बोरैबा जाजोबना दङ ओमफ्राय बेखौ गोदाननि माबायाव दुर्गा फुजायाव बायदों कभारखौ ओमफ्राय नायदो सान्दुंआ जा होब्राब खादो दिनै गोसार ओमफ्राय जि जोमबो सुस्रांनो नागिरदों बोस्रांजोबनो हादों फिसा जायगायाव गासिनो ओमफ्राय नै दामा दामि ओंखारदों आङो कभार बिसिना थादों नै फिसाजोनो बनाय नै हासुर लानाय मानायफोरबो ओमफ्राय नै गान्दु कभारखौबो सुना होदों ओमफ्राय नै फिसा फिसा पिल' दंनायखौ सुना होबाय नै गोदान बिहरनायखौ सुस्रांना होनो नागिरदों बिसिना हादों नै नानिनि दङ ओमफ्राय जोंनिफोरा ओमफ्राय जा बायदि बुरजा ओंखारखादोंमोन माने मैयानो होनो नागिरदों हाग्राबो दाननो दं हाग्रायाव ओंखै जाना दंबयो ओमफ्राय सिगाङाथ' माबानो फैनायावनो बावनो हैदोंमोन ओमफ्राय दा ओंखैजानाबो ग्लाब ग्लाब जासोदो ओमफ्राय नै कालारबो होनांगौ मागोन ओमफ्राय थेवबो दा कालारखौ सान्दुं बोथोरा मैया मोनफैबाय नालाय ओमफ्राय कालारखौ होबाय इयो ओमफ्राय उनाव आरो होखांबाथाय सिगांनिखिनियाव बि कालारखौ होगोन ओमफ्राय नै इखिजा सानजा आरो सोनाब इखिजा बेलेग कालार होगोन आरो सिगांखै बि कालारखौ होसिगोन निला नङा स्राब कालार ओमफ्राय दा पानि लोंखांनानै लालायबाय पपकर्नदो लाल साहा लोंबाय बाबुआ गाइखेर साहा लोंदों ओमफ्राय जों आरो दा आरो ओंखाम संनायनोसै होमबा फुंनि जानाय लोंनाय बानायलानोसै आरो मैयानि माने कुकार आरि माबा माबि ओंखारनाय दं नै पपकर्न एवनायनि मोनसे ओमफ्राय नै हरनि नै साहा फुदुंनायनि कुकार नै साहा इखिनि ओंखारदों बेखौ सुना लाग्रोनोसै आङो ओमफ्राय दा ओंखाम संनोसै आरो नै आंनो फिसाजो हिथु हारफाबोबाजों माने जा जेनबा खारथिंबाय थायोना आं दा संहोलांबाय थानोसै ओंखाम संलायनोसै जानाय दिनथ' मंगलबारबो नालाय आलुखौनो रुना होनोसै कालारफोरनाया नैयावबो होबाय सिनेमाखौनो बिजा होबाय फिसाबो होबाय आरो खेबनै लगायबावोना ज' पिन कड लगायबाय जाबाय ओमफ्राय नै खेबफायाव लगाय खावसे लांखाबाय नालाय आरो दंबयो ओमफ्राय खिरखाया माबाय दं दालि सोमना दोनदोंमोन नानिनो होनो थाखाय पिसायनो थाखाय रानाखैनो बिबो नै ओरै माबा होनो सान्दुं गोसाबाबो रानाखैनो खिरखायाव होदोङो पिसायनानै होगोन हनै जानानै माबाया लेमबो लांबायहाय तारा बिसना होदों रुमनि बिसना होदों ओमफ्राय नै
गथ'नि फिसालानि नै बेफोरखौ सुबावाखैसो फुजा नायनो थांनायाव गाननाय दंबाय गाननाय थांनो मा मोनसे नायदो माखा खननांगोन दा सुखांलायबाय नालाय खनलायनांसिगोन बेबो मोनसे खामानि नङा होमबा सुखांबाबो खननाय सुनाय फोरानहैनाय बुंनांगोन आरो आलासि नायनाय नानिया गामियाव फैदो नानिया माने बेयाव जबाथाय माने दांनानै सोमावबोबाय थायो नै लोगोफोर अनलाइनाव अर्डार खालामनाया साबा मोनफैबाय साफिसियेन्ट मार जोबखायो जोंहा माने दैलि जिं सुबाय थानाय जायोना नानिनिबो जोंनिबो ओमफ्राय आंनिबो जियानो ओंखारबाय थायो नालाय ओमफ्राय नै मोनसे बुस्थु मोनसे दङ बेयाव खैथा दङ नै बियो जादों दैनि कार्टन गेदेराव केमसेन हरखादोंमोन बेसे बुस्थु फैदों ओमफ्राय नै मोनसेया कालार बिहरदो नैयाव होनो थाखाय न'आवनो जोंहा हासबेन्डआ फोनगोन सिस्टारा नै बेखौ फोननो नागिरदों रुमावबो फोनदोङो रुमाव फोननाया माने सिनायबांदिया कालार होदो नामा लोगोफोर माने नैयाव फोनदोनाया बेखौ कालार नामा सिनायाखै गुफुर हेनानो माने सख्त' कालार लाबाखै ओमफ्राय गुफुर हेनानो जाबाय आरो सिगांबो गुफुरमोन ओमफ्राय दाबो बिदिनो माने गुफुर जाफिनबाय ओमफ्राय नैखौ अनलाइनाव अर्डार खालामदो नै जोंनाव दखानफोराव बायबाथ' माने दाम गोबां लायोना ओमफ्राय अनलाइनावनो बिहरबाय ओमफ्राय बेयाव दङ मोननै मोनथामसो फुरा माने बिहरखादों आरो बियो दानि बेडशिट दाखालिबो बिहरनाया फैबाय ओमफ्राय आरो दहाय गांसे फैदो बेडशिटआ गांनै बिहरदोंमोन नै आरो बाय कारासिन ना ओमफ्राय नै नायदोना इयो कालार नामा बेखौ सिनायाखै गुफुर नालाय गुफुर एखेसेम सिनायानो ओमफ्राय आरो ओंखायनोथ' बाहेरायाव होनो बिहरबाय आरो इयो गावनो होगोन दा गामला सामला लालाया जोंहा कालार होनो निजेनो टिभि स्टेन्ड वालाव होनायनि बुस्थु माहानाय पुरा वालनिफ्राय ओरै मोनखानाय एबारनि टिभि गोदाना सिगांनाबो बाय फिसामोन ओमफ्राय हौवानै बेयाव होगोन वालाव जानाथ' बेयाव जायगा थोआ नालाय ओरैनोबाबो दोनखायाखै नै फिसा इयो ओमफ्राय वालावनो लगायगोन आरो इ वालदो इदो खमान पुरा नै लोगोफोर जोंहा मा लाबोदों दिवालीनि गिफ्ट होबाय आंनो दिवालियाव माने हाबानि सालगिरानि आंनो नै मा होदों आंनो टिभि गेदेर बायना होबायहाय इयाव नायबाय थादों ना मबाइल नायबाय थानायनि गेदेर लाबोबाय नै टिभि गेदेर नै सिगांनिया फिसा मोनसे ओरैबो नायलाय मा फिसा बया नामा बेखौ बायना होबाय एबार टिभिखौ